सानखान्थि सानदों दे हादोंना हायाखै बानायनो हायाखै हादों हादों दे सानजानो जागोन ना जायाखैथाय हनै ससेल' बानायना दोनबावबाय नैलाय रोंखायासै दा ससेखौ नै फरायदो दे फरायदो लाजिलायो ने लाजिलायो लाफाया लाजिलायो नैबे लाफाया लाजिलायो मा खालामदों नों लाफा लिरदों जोंहा दा बेलासिनि स्टाडि सोलिगासिनो लेखा मा लिरदों लिरदो मा फरायदों बेखौ इंलिस लेसन 8नि कम्पिउटार कारेन्टआनो गैया नै इनभार्टार सावगासिनो कारेन्टआ मा जाहैखो मानो मिनिगासिनो नै माबाया मुनमिखाया मुनमुथि नों मानो नाहरदों मालायखौ फरायदाव दे komputer komputer English neng malayखौ नाहरबाय थानो मोनास' फरायदाव मा फरायदों इंलिस फरायनो हरदों क्लास टेस्ट एन्सार थिनथ'हांबायबो दाना थिनथ'हांबायबो दाना थिनथ'हांबायबो सानजाफारिखौ बबावबाय जायो हा 3 सानजाब 69 खाना दा नोंहा मानो सोंनो मोननांगौ ने नोंहा मानो सोंनो मोननांगौ हाखायोबा नों हाबाय नोंसोर हाबाय लिरबाय लिरथ'वाखै नों हाजोब्बाय दा लिरजोब्बाय दे फरायनाया बिदि मिनिबा गोसोआव थायो नोंना देद' हादोंना हायाखै बानायनायखौ बुजिखादों दा दे anak mencuri di mana bu? Mana dia aja? Benar. Dia mami kondo muslim itu. Kamu harus tahu nama itu Inggris. Oh Hindi. Jago प्यारे जागो
Kelas.